लोगोफोर आथिखालाव बर'नि ससियेल मिडियायाव मा सोलिबाय थादों सोर एमपि बेसेबां गोरों सोर एमपि बेसेबां रोङा बेनि सायाव सोलिबाय थादों जयन्त बसुमतारी बिथांनि लेक्चारखौ नोंथांमोना खोनाबाय आरो बिथांनि सायाव माबायदि मानसिफोरा क्रिटिसिजम खालामदो बेखौ नोंथांमोना नुबाय बबेखानि क्रिटिसिजमा दरकार क्रिटिसिजम खालामबासो मा जागोन एमपिफोराबो गावखौ फोसाबगोन बेनिखायनो दरकारबो बेवहाय बिथांमोना गाज्रि मोननांगौ जेबो गैया नाथाय नोंथांमोना बेखिनियाव आरोबाव सासे बर'नि एमपि राज्यसभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा माबायदि बर'जों लेक्चार होदों आरो कार्बि आंलंनि इस्यु गुबुन गुबुन इस्युफोरखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों आरो नरेन्द्र मोदी सरकारखौ माबायदि बाख्नायदों अमित शाह बिथांखौ माबायदि बाख्नायदों मोदी बिथांखौ माबायदि बाख्नायदों आरो आगुनि अटल बिहारी वाजपेयी प्राइम मिनिस्टार बारग' प्राइम मिनिस्टार एल के आडवाणी बिथांमोनखौ माबायदि बाख्नायदों खारन बिथांमोननि दिनाव मा जादोंमोन अटल बिहारी वाजपेयीनि दिनाव मा जादोंमोन नोंथांमोना मिथिगौ बिटिसि गोरोबथाया जादोंमोन ना बैफोर बाथ्राफोरखौ बिथाङा रायखांदों स' बर'नि माखासे इस्युखौ बिजेपि सरकारा गोबां मावफुंबोदों बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो नाजादों नोंथांमोना खोनासंबानो बुजिगोन बिथाङा मा बुंनो नाजादों आरो सबसे बांसिन गौरबा जाबाय बिथाङा बर' भाषाजों लेक्चारखौ होदों गोबां सानदों बेबायदि बर' भाषाजों लेक्चार बा गुबुना बुजिगोन बोरै स' नोंथांमोना बेखौ क्लियार खालामनानै होनि जाय भाषाया 8 सिड्युलाव हाबोना बै भाषाखौ ट्रेन्सलेट खालामग्रा बेवहाय बर' ट्रेन्सलेटरफोर दङ स' बर' ट्रेन्सलेटरफोरा बेखौ मा खालामो डाइरेक्ट ट्रेन्सलेट खालामो माने लिरनाय भाषायावबो ट्रेन्सलेट खालामो आरो भइसआवबो ट्रेन्सलेट खालामो माने खुगाजों बुङो आरो खुगाजों बुंनानै बेखौ मा खालामो हिन्दी बा इंराजियाव बुंनानै मा खालामो ट्रेन्सलेट खालामो आरो बेखौ मा खालामो गासैनिबो जि खोमाव मोनसे मोनसे नोंथांमोना माइक्र'फन लानाय नुदों ना बेवहाय बे कनभार्ट जानानै भाषाया मोनहैगोन आरो ओरैहाय बिथाङा बर'जों बुंबाय थागोन आरो बेखौ माने गुबुन भाषायाव ट्रेन्सलेट खालामग्रा मानसि थायोना इन्टारप्रेटर बिसोरो सोलायनानै बेखौ बुंफिनो आरो जायफोर भाषाया मेसिन लेंगुवेजआ क्लियार जाबाय बेफोरथ' डाइरेक्ट मा जायो मेसिननि थ्रुयैनो मा ट्रेन्सलेट जानानै सहैखायो आरो जायफोरनिया बेबायदि डाबिं सिस्टेम टेक्न'लजिया दङ बर'निया डाबिं माने भइस डाबिं जि टेक्न'लजि माने ट्रेन्सलेट खालामनाय मेसिनानो ट्रेन्सलेट खालामनाय जि मेसिन लेंगुवेज जि सफ्टवेयर बेयो दासिम कमप्लिट जायाखै आं मिथिनायाव स' माखासे आंनि लोगोफ्रा बेबायदि प्रजेक्ट मावनायखाय आङो शिलंआवबो लोगो मोन्दों गुबुन गुबुन जायगायाव लोगो मोन्दों आरो बे पार्लियामेन्टआव आंनि सासे सिनायनाय मानसिया बेहाय माने इन्टारप्रेटरबो दंमोन बिथाङा दा दंना गैला आं आइ डन्ट नो नाथाय बिथाङा बेहाय मावदोंमोन आरो स' बेबायदि सोलियो आरो बर' भाषाफोरा नाथाय जेब्ला बै मेसिन लेंगुवेज सफ्टवेरा क्लियार जागोन अब्लानाथ' डाइरेक्ट मानसिनि गोनांथि जानाय नङा आरो डाइरेक्ट कनभार्ट जानानै ओंखारहैखागोन आरो बे सफ्टवेयर टेक्न'लजिया दासिम जायाखै बेनिखायनो नोंथांमोना सानदों बर'जों बुंबा बुजिगोन ना बुजिया नाथाय बर'जों बुंनायखौ ट्रेन्सलेट खालामग्रा बर' मानसि दं बेवहाय हिन्दी आरो इंराजियाव सोलायनानै होग्रा आरो बे लिरनाय महरावबो ओंखारखागोन लोगोफोर स' बेबायदि नोंथांमोना खोनासंनानै ला रोनगोरा नार्जारिया माबायदि बुंदों मोनसे समाव जोंनि भाषाखौ बुंनो जों लाजियोमोन जाबायदि टाउनाव थानाय बर' मानसिफोरा खायसेया गोदोनि समाव आथिखालाव बांद्राय नंला माने बर'नि ड्रेस गाननो लाजियोमोन गोबां हारसाफोरनि सिगाङाव एसामिस स्पिकिं पिपुलनि सिगाङाव हिन्दी इंलिश स्पिकिं पिपुलनि सिगाङाव बर' भाषाखौ रायनो लाजियोमोन नाथाय रोनगोरा नार्जारिया बेबादि संसदआव आपार हाउसआव बेबायदि लेक्चार होनानै बेबायदि बर' रावजों बुंनानै बे बाथ्राखौ दिन्थिनो नाजादों जे बर'आबो खम नङा बर' भाषाजोंबो जों पार्लियामेन्टआवबो बुंनो हायो बेखौ दिन्थिदों जेबो लाजिनांगौ नङा आरो बैहाय जोंनि बर' मानसिखौ बर'जों बुंदों होननानै रावबोथ' इनसाल्ट खालामाखैना नङा होमबा नोंथांमोना खोनासंनानै ला बे गौरबनि बिसय बिथाङा माखासे इस्युसफोरखौ बुंदों बिनिख्रुइ बांसिन गेदेर बाथ्राया जाबाय बिथाङा बर'जों कमप्लिटलि बुंदों बे सबसे गोग्गाथाव बिथिं लोगोफोर नोंथांमोना सानदों मा बेबायदि पलिटिक्सनिल' भिडिअ लाबोबाय थागोन नाथाय नोंथांमोना आराकान आर्मिनि सायाव भिडिअ लाबोगासिनो दङ बे भिडिअ'नाव नोंथांमोना थारैनो नुगोन आं आराकान आर्मिनि सायाव भिडिअ लाबोगासिनो दङ बांलादेश इस्युसफोरनि सायाव बांलादेशनि जि जाथाय बांलादेशनि एरियाखौ सेना लानाय बेनि सायाव नोंथांमोना भिडिअ लाबोगासिनो थादों फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बे भिडिअनि थ्रुयै जाखिनि नलेज मोनगोन बेखौ नोंथांमोना सालिजारि नाय जे बेवहाय मा बिथिङा जोंनि थाखाय गौरबनि बिसय बिथाङा मा इस्युखौ दैखांदो बेखौ नोंथांमोना सान कमेन्ट्स लिर आरो लोगोफोर नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना आंनि जि इउटिउबनि स्ट'र बै स्ट'राव थांनानै माखासे प्रडाक्टफोरखौ बायनो हायो नोंथांमोना अफार सोलिबाय थादों मिन्ट्रा आरो मोनसेया जाबाय फ्लिपकार्ट बेवहाय 12%लागि बा बिनिख्रुइ गोबां बेबायदि माने माखासे अफार सोलिबाय थादों जायफोरा इउटिउबार बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां दिन फैदो बबेखानि बायग्राफोरनि थाखायबो माखासे अफार सोलिनानै दङ गोजां बोथोरा माने गोख्रोङै फैदों नालाय एसे मुवा बेसादनि दामफोरखौ एसे खमायदों आरो माने एसे खम खालाम फानदों आरो माने अफार होदों आरो अफारनि सम बै समाव नोंथांमोना मानसि बायोबा लाब जागोन होननानै आं बुंगोन नोंथांमोना इनफरमेसनखौ होबाय बिदिब्ला नोंथांमोना खोनासंदो नर्सरी सर ऑर्गेनाइजर सर आरएसएस का जो प्रमुख है बोडो धन्यवाद सर मैं बोडो में बोलना चाहूँगा
मैं गौरव मिसेस कर रहा हूँ। पहले बार मेरा मातृभाषा बोडो में मैं बोलने जा रहा हूँ। तो मानगोनां मासिगिरि मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै भारतनि संबिधाननि 75 बोसोर जे दावबायनाय थासारि बेखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दङ। बेवहाय बाहागो लानो आंखौ खाबु होनायनि थाखाय आं मानगोनां नोंथांनिसिम साबायखर बावो। मानगोनां चेयारमेन नोंथां, जे जाय सुबुंफ्रा भारत संबिधानखौ दानो थाखाय खामानि मावदोंमोन, बेनि गेजेरावहाय मानगोनां जोंनि भारतनि संबिधानखौ दागिरि डक्टर बि.आर. आम्बेडकारजों लोगोसे गासैबो कन्स्टिट्युएन्ट एसेम्ब्लिनि मानगोनां बिथांमोनखौ आङो साबायखर बावो। बिथांमोननो आङो आंनि बावनायखौ आङो फोरमायहरो। दिनै बे हाउसआव आङो फोरमायनो लुबैदों, जोंनि आसामनिफ्राय क'क्राझार लक सभानिफ्राय सासे सुबुं, जाय सुबुङा धरनीधर बसुमतारी, बिथाङा कन्स्टिट्युएन्ट एसेम्ब्लिनि सासे सोद्रोमामोन। बिथांखौ कन्स्टिटिउसन दाफुंनायनि थाखाय खामानि मावनो जोंनो खाबु होनाय जादोंमोन आरो बिनि थाखाय आं खोब गोग्गानाय मोनदों। मानगोनां हाउस, जे 75 बोसोर बैसोआवहाय दिनै जायफोर सरकार सालायदों, बेवहाय मोननै मेजर राजनितिक हान्जाया खामानि मावदों। मोनसेया जाबाय कंग्रेस पार्टी आरो मोनसेया जाबाय बिजेपि पार्टी। कंग्रेस पार्टीया 55 बोसोर खामानि मावनो खाबु मोनदों आरो बै समनिफ्राय आं बड'लेण्डनि सासे ट्राइबेल हिसाबै नैबेवहाय प्रतिनिधि हिसाबै फैनो हादों। जोङो बर' माहारिया 50 बोसोरसो जोंनि संबिजिरनि मोन्थायखौ लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बै समावहाय भारतनि दैदेनगिरिफोरनो, कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनो मानगोनां सोरगोयारि मुस्लिमा इन्दिरा गान्धीनिफ्राय लानानै डक्टर मनमोहन सिंहनि बे समसिमाव जोङो गोबां जों मेम'रेन्डाम होदोंमोन, नाथाय कंग्रेसनि समाव जों समाधान मोनाखै। नाथाय आं साबायखर बावगोन जोंनि भारतनि आगुनि गाहाय मन्त्रि मानगोनां रुंसारि अटल बिहारी वाजपेयी, आगुनि डिपुटि प्राइम मिनिस्टार एल.के. आडवाणी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि रावा ओइथ सिडिउलाव हाबनो थाखाय जों खाबु मोनदों आरो बिथांमोननि दिननिफ्रायनो जोंनि बर'फोरनि जे जेंना बे सुस्रांनायनि खामानिया जागायजेनदों। 2003 मायथाइयाव एल.के. आडवाणी बिथांनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय 6 सिडिउलनि सिङावहाय जोंनि बर'फोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय बेवहाय एकर्ड खालामनाय जादों। बिनि अनगायैबो आरोबाव फैयै फैयै 2020 मायथाइयाव आरोबाव जोंनि दिनैनि आथिखालनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथांनि दैदेननाय आरो अमित शाह बिथांनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरोबाव खनसे 2020 मायथाइयाव मोनसे बड' एकर्ड जादों। बे बड' एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायावहाय। दा बे थासारिनि थाखाय गासैबो जोंनि बर' माहारिया दिनै मानगोनां नरेन्द्र मदिनि फारसे जोंहा अननाय दं, सिबिनाय दं आरो मोनसे फोथायनाय दङ जे बिजेपिनि दैदेननायाव दिनैहाय भारत सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बुंनो थाङोब्ला बड' एकर्डआ नर्थ इस्टल' नङा, गासै हादरावनो बे सुक्तिया जोंनि सोमावसारारि हान्जाफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि दिनै लाबोदों। जे सुक्तिखौ फल' खालामनानै दिनै गोबां जोंनि माखासे आन्दलनकारिफ्रा दिनैहाय मेइन स्ट्रिमजों जगाजग जादों, सुक्ति जादों आरो गोजोन थासारिया जोंनि गेजेराव फैदों। दिनैहाय बे बड'लेण्डनि सुक्तिनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय। ओंखायनो दिनै आथिखालाव जोंनि बर' माहारिया बड'लेण्ड ओनसोलनि आइएफआर रायजो राजाफ्रा दिनै जों गोजोनखौ मोनबाय आरो बियो जानो हादों नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव, मानगोनां अमित शाह बिथांनि दैदेननायाव। आरो बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावो। मानगोनां हाउस, बे बाथ्राखौ आं फोरमायनो लुबैदों जे जोङो गोबां सम आन्दलनजों जोङो फैनाय मोनसे हारि। जोंनि राजखान्थि मोन्थाय, जोंनि सोलोंथाइ मोन्थाय, जोंनि राजखान्थिनि मोन्थायखौ लानानै जों आन्दलन खालामबोदोंमोन। नाथाय बे आन्दलनखौ जोंनि थांनाय समनि कंग्रेस सरकारा खुनुदिन गोसो होआखैमोन, सुस्रांनायनि खामानि मावाखैमोन। नाथाय दिनैहाय दिनै भारतनि दैदेनगिरि, सासे गोग्गो दैदेनगिरि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि जेंनाया दिनैहाय फारफा दिनै जोबनायनि लामायाव आरो जों बेखौ गोजोननाय जों फोरमायदों। दा बेनिखायनो बे बुब्लियावहाय आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो लुबैदों। जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समावहाय थांनाय 2020 मायथाइयाव जि एकर्ड जानाय
बेवहाय जोंनो 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो जोंनि हाउसआव लाबोनानै बिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ आरो मोनसे जोंना बे एकर्डनि गेजेरजों जोंनो खोथा होनाय दङमोन जे कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST हेल्थ मोनसे स्टेटास होनायनि बाथ्रा बेखौबो पार्लियामेन्टआव थाबैनो एमेन्डमेन्ट लाबोनानै बे जेंनाखौ फोजोबगोन होननानै आङो दा माने हास्थायदों दा बेनिखायनो बे गासै थासारिखौ जों गासै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे मिजिं दङ जे फैबाय थानाय समाव जोंनि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव जोंनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव बे जोंनि गासैबो थासारियाव जोंनि बे जेंनाया थाबैनो जोबगोन होनना फोथायनाय दङ आरो बेखिनिखौनो बाथ्राखौ बुंनानै आंनि बुंनायखौ आं बेनो फोजोबबाय गोजोन्थों